दिनै जोंहा नैबे सामफागुरि इरिगेसननिफ्राय आगदा जों बोहैबोनाय मोनसे ब्रान्च दङ। बेवहाय मेन केनेल दङ। जोंहा बाहाय दिनै गोबां हा फबनानै दंमोन, ओमफ्राय माबा मोनसे हाग्रा बंग्रा दंमोन। बेखौ बिथांमोनहा 10 लाख थाखानि थाखाय 10 थाखाजों सेंसनजों बिथांमोनहा 1300 मिटार खामानिखौ मावदों। दा फुरा मोजां जाबाय। दा खोला फारसेबो बेसो बिथांमोनहा नैबे हा जावखुना हरनानै हाग्रा फोसाबना हरनानै गोबाङैनो मोजां जादों। जोंनि रायजो राजा बिराद लाफा जादों आरो। बेनिफ्राय जोंहा मोनसे खोथाबाव, बिनि बादै नैबे सानजा थांनाय बे मेन केनेलनिफ्राय सानजा थांनाय ब्रिक केनेल, जाहाथे जोंनि बिटिसि सरकार प्रमद बर' सारा जाहाथे अननानै जोंनि थाखाय अनसुंथाइ हरफिनो रिपेयारिंनि थाखाय, आंनि रिकुवेस्टआ बेनो आरो। दा बे खामानिखौ मावनानै होनायनि थाखाय बिटिआर सरकारनि सार प्रमद बर'निसिम रायजो राजानि जानानै साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों।